दा बेखौ आङो व्यक्तिगत भावे बुंनो थाखाय बारा नागिराखै मानोना मेटारा आसामनिसो मेटार आरो बिश्वजित दैमारी बिथाङा स्पिकारमोन दा बिथांनि समाव बेफोरो मा जादों मा जायाखै बिथाङा मिथिगोन दा सासे बर' दैदेनगिरि हिसाबै बिथांनि सायाव जोङो अरायसम रेसपेक्ट खालामो दा नैबे जाथायखौ लानानै जे गमामायैनो बे जुदि गाज्रि खामानि मावदोंबा बियो एकाउन्टेबल जागोन आरो जुदि बेवहाय मायबाफोर षड़यन्त्र जादोंबा बेखौबो नुगोन नाथाय बेनि सायाव आङो बिथांखौ व्यक्तिगत भावे आं जेबो बुंनो सानाखै बेफोरबायदि जाथायफ्रा मोजां नङा कारन जोङो सरकाराव बायदिसिना दायित्वआव बै समाव जों नायनांगौ जे आं हारसिं नङा बा नों हारसिं नङा जोङो बेवहाय गोबां मानसिनि बाथ्रा थायो दा ओंखायनो मा जाथाय जादों बेखौ साननैसो उनाव मोर क्लियार जागोन जेथिया स्टेट गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार बा राइट अथरिटिफ्रा बेखौ क्लेरिफिकेसन होगोन कारन मिडियायावसो खोथाया ओंखारबाय थादों दा बे हिसाबै बिथाङाबो जेबो बुङाखै दा बेखौ जों नायगोन इयुनाव आरो बिनि सायाव बाथ्रा बुंगोन।